Hello students, जों दिनै सावरायगोन क्लास 10 नि चैप्टार 2 नि 2.2 सोंथि बिदांनि से नम्बरनि बागै दा बे से नम्बरावहाय मा दं जों बेखौ सावरायगोन दा बेखौ सावरायनायनि सिगां जोंनि सिगांनि भिडिअआव मा सोलोंबोखो बेखौ एसे नायनि आरो जायफोर भिडिअखौ नायाखै बिसोरो डिसक्रिप्शनाव थांनानै मोनसे लिंकआव थुनानै नायबानो जागोन दा जोङो सिगांनि भिडिअआव सोलोंदोंमोन हांखोआरि बांबिदाब राशिफोरा माखौ बुङो बेनि जेनाखि ग्राफ बेयो माबायदि जौगानाय बांबिदाब राशिफोरा माखौ बुङो बेनि जेनाखि ग्राफ बेयो माबायदि खनक बांबिदाब राशिफोरा माबायदिखौ बुङो दा बेनि सोमोन्दै जोङो सिगांनि भिडिअआव सोलोंखांबाय दा बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जागोन दा जों सोलोंगोन लाथिख'फोर दिहुननो दा जोङो नैबे जौगानाय बांबिदाब राशिफोरनि लाथिख'फोरखौ माबोरै दिहुनो बिनि बागै जों सोलोंगोन दा जोङो लाथिख'खौ दिहुननानै लानायनि सिगां मोनसे बाथ्रा मिथिनानै लानाया मोजां नैबे हांखोआरि बांबिदाब राशिफोरा बांसिनथारै मोनसेल' लाथिख' थानो हायो आरो नैबे जौगानाय बांबिदाब राशिफोरा बांसिनथारै मोननै लाथिख' थानो हायो थारमाने बिनि लाथिख'नि अनजिमाया मोननै जागोन बांसिनथाराव आरो खनक बांबिदाब राशिफोर दा बेनि जेनाखि लाथिख'नि अनजिमा बेयो बांसिनथाराव मोनथाम जागोन दा बेखौ गोसोआव ला दानिया जोङो 2.2 नि जेनाखि माखासे बेवहाय दङ जौगानाय बांबिदाब राशिफोर दा बे जौगानाय बांबिदाब राशिफोरनि लाथिख'खौ दिहुननायनि सिगां दा लाथिख'खौ माबोरै दिहुनो आरो बेखौहाय जोङो माबोरै नायफोरफिननांगौ बेनि सोमोन्दै जोङो नैबाव एसे नायनानै लाग्रोनि दा जोंना जौगानाय बांबिदाब राशिया जाहैबाय नैबेबायदि महराव थायो जेरै ax² + bx + c दा बेबायदि महराव थानाय बांबिदाबखौ जोङो जौगानाय बांबिदाब होननानै बुङो दानिया जुदि नैबे 5 नम्बराव होदों ने जुदि आल्फा आरो बीटा या जौगानाय बिदाब गोबां राशि ax² + bx + c नि लाथिख' जायो होनना बुंदों जुदि नैबे बांबिदाब राशिनि आल्फा आरो बीटा बे आल्फा आरो बीटाया लाथिख' जायो अब्ला दा जोंना मा होदों नै लाथिख'फोरनि दाजाब गासै आल्फा + बीटाया जोंना मा जायोनो -b/a होननानै बुंदों -b/a होननानै बुङोबा दा बे -b/a आ मा जिनिस दा नैबे b आ जाहैबाय नैबे जौगानाय समान्थायाव x नि थाफादेर बे b आ दा बेवहाय माइनास दङ -b दा बे b आ जाहैबाय नैबे x नि थाफादेर दा नैबे a आ मा जिनिस दा बे a आ जाहैबाय x² नि थाफादेर दानिया जोंना नैथियाव मा दङ बे लाथिख'फोरनि सानजाब गासै थामहिनबा आल्फा * बीटा दा नैबाव होदों दा बे आल्फा * बीटाया जोंना मा जायोनो c/a दा बे c आ मा जिनिस दा नैबे c आ जाहैबाय नैबे जौगानाय जेनाखि बिदाब गोबां राशि दा बे बिदाब गोबां राशिनि दिदोम अनजिमा नैबे c आ दा बेखौ समान समान दिदोम होनानै होगोन जोङो लेखायावबो दङ दा बिनि उनावहाय नैबे जाहैगोन जोंना x² नि a आ जाहैबाय जोंना x² नि थाफादेर दा जों बेखौ मिथिनानै लाग्रोबाय दानिया जोङो सोंथिखौ नायनोसै दा बे सोंथियाव मा दङ बेखौ नायग्रोनि गाहायाव होनाय जौगानाय बांबिदाबफोरनि लाथिख'फोरखौ दिहुन आरो लाथिख'फोर आरो थादेर अनजिमाफोरनि गेजेराव थानाय सोमोन्दोखौ नायफोर थामहिनबा नैबेवहाय जोंना माखासे बांबिदाब गोबां राशिफोर दङ गासै 6था दङ दा बे राशिफोरनि जोङो लाथिख'खौ दिहुननांगौ बेनि उनाव लाथिख' आरो दा नैबे जौगानाय जेनाखि बांबिदाब बेवहाय सोलायस्लुजों थाफानाय राशिफोर जेन'बा जोंना नैबे 1 नम्बरनियावहाय x² जों जेबो गैया माने 1 दङ थाफादेर दा बे थाफानाय अनजिमा दा नैबेवहाय x जों जोंना मा दङ नै -2 दा बे थाफादेर अनजिमा दा बेफोरनि सोमोन्दै लाथिख' आरो बेफोरनि सोमोन्दोखौ जोंखौ नायफोरनो थिनदों दा जों एसे सिगाङाव मोननाय नैबे फर्मुलानि गेजेरजों जों बेखौ नायफोरगोन दा जोङो नायलांदिनि सलुसना बेना माबायदि जायो
दा फार्स्टआव जोङो से नाम्बाराव दङ जोंना फार्स्टआवहायनो जोंना x स्क्वायर माइनास 2x माइनास 8 दा बेखौ जोङो बिनि लाथिख'खौ दिहुननांगौ दा बिनि लाथिख'खौ दिहुननो थाखाय जोङो फार्स्टआव कुइसनाव जोंना मारै दंमोन x स्क्वायर माइनास 2x माइनास 8 दा बेखौहाय जोङो इक्वल टू 0 होदेरनानै नैबेवहाय बानायसै इक्वल टू 0 होदेरनानै जोङो बिनि सानजाबगिरि बिजिरनोसै दा बेवहाय जोङो फार्स्टआव बेखौ इक्वल टू 0 होदेरबाय दानिया नैबे 2 नि जायगायाव जोङो सानजाबगिरि बिजिरनायनि नेम बादियै जों मा खालामो x स्क्वायर नि थाफादेरा बेवहाय मा दङ 1 ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे जोबथारनायाव मा दङ जोंना c नि जायगायाव दा बेवहाय दङ जोंना 8 दा बेसोर मोननैखौ जों सानजाबगोन फार्स्टआवहाय सानजाबोबा जों बेसेबां मोनो 8 दा बिनि उनावहाय जों बेखौ दुसासा लानांगौ 8 खौहाय जोङो बोखावनोसै 2 जों रानोबा जों 4 2 जों रानबावोबा आरो जों मा मोनबाय बेखौहाय 2 दाना जोङो नैबे सानजाबगिरिफोरखौ बे सानजाबगिरिफोरखौ लानानै जोङो नैबे 2 खौहाय मोननो नाजानांगौ दा जों मा खालामनानै मोननो नाजानांगौ प्लास खालामनांगौ ना माइनास खालामनांगौ दा बे जोंना मानि सायाव सोनारो नैबे 8 नि सिगाङाव मा सिन दङ बिनि सायाव सोनारो दा 8 नि सिगाङाव जोंना दानख' सिन दङ हिसाबै जोङो बेखौहाय दा नैबे सानजाबगिरिफोरखौ जोङो खायदा खालामनानै जेनेबा जों बिजों सानजाबनानै नङाबा जों बिनिफ्राय बेखौ डाइरेक्ट दानख'नानै जोङो बेखौहाय 2 मोननाय बेबायदि खालामनो नाजानांगौ दा जों बेवहाय माबोरै मोनगोन बेखौ नायनोसै जों मा मोनबाय 2 मोनथाम मोनबाय जोङो दा बे 2 मोनथामखौ जोङो मारै खालामनो हायो नैबेसोर मोननै 2 खौ जोङो सानजाबोबा मा मोनो जोङो 4 दाना बिनि उनावहाय माइनास सिन दं हिसाबै जों बेखौ माइनास 2 खालामोबा जों मा मोनबाय इक्वल टू 2 अब्ला जोङो नैबे 2 खौ मोनफिनबाय दा बेखायनो जोङो नैबे 2 नि जायगायाव जोङो बेवहाय 4 माइनास x बहायनाय जादों दा बेखौ सानजाबगिरि बिजिरनायखौहाय मोजाङै सोलोंनानै लायोबानो बेखौहाय बुजिगोन दाना बिनि उनावहाय जोंना मा जाबाय बे ब्रेकेटखौ जोङो सिफायनोसै बे 4 जों x जों सानजाबबाय माइनास 4x फैबाय दाना जोंना नैबे माइनास जों माइनास सानजाबबाय प्लास जाबाय बिनि उनाव 2 जों x 2x माइनास 8 दा बेबायदि जाबाय बेयो x स्क्वायर माइनास 4x प्लास 2x माइनास 8 इक्वल टू 0 जाहैबाय बे दानिया जों मा खालामसै बेवहाय नैबे x स्क्वायर आरो नैबे 4x दा बिसोरनि गेजेराव जोङो माया कमन दं जोंना मा जिनिसा बिसोर मोननैयावबो दङ जों बेखौ नायनानै बिनिफ्राय जोङो कमन लानोसै थामहिनबा आगोसार लानोसै जोङो बेवहाय दा बेवहाय मा दङ जोंना x आ मोननैयावबो दं नालाय जों मोनसे x कमन लानो हायो अब्ला जोंना नैबेथिं x स्क्वायरनिफ्राय मोनसे x फैयोबा जोंना मा थानोसै मोनसे x थाबोनोसै माइनास दाना हरैजायनि x आबो ओरै फैखाबाय अब्ला मा थाबोबाय जोंना अनलि माइनास 4 थाबोबाय थिग बेबायदिनो जोङो नैबेसोर मोननैनि गेजेराव माया कमन दं जों बेखौ नायनो हायोसै जेनेबा बेयाव 2x दङ बेवहाय 8 दङ दा बेवहायथ' जोङो नुनायाव जेखौबो एखे नुवा नाथाय जोंना 8 खौ जोङो 2 नि सानजाब गासै हिसाबै लिरनो हायो जेरै जोङो 8 खौ जों मा लिरनो हायो 8 इक्वल टू 2 into 4 अब्ला जोङो 8 निफ्राय जोङो नैबे 2 खौहाय कमन लानो हायो अब्ला 2 कमन लायोबा जोंना x थाबाय आरो नैबे 2x निफ्राय जोंना 2 कमन लाबाय x आ थाबाय सिङावहाय दाना 8 निफ्राय जोङो 2 कमन लायोबा जोंना मा फैनोसै बेवहाय 4 इक्वल टू 0 दाना नेक्स्ट स्टेपाव जोंना मा जायो नैबेवहाय बिसोर मोननैयाव दाना बे प्लासनि ओरै आगसिथिं आरो आगदाथिं मा जिनिसा कमन दङ जों बेखौ नायनानै लानांगोन दा बेवहाय जोंना x माइनास 4 आ कमन अब्ला जों x माइनास 4 खौ कमन लानो हाबाय नङा होमबा दानिया जोंना मा आग्लायखो x माइनास 4 आथ' फैबाय बे फैबाय दाना मा आग्लायखो जोंना x प्लस 2 इक्वल टू 0 दानिया जोङो बेखौहाय आलादा आलादायै लिरनानै दा बेखौ जों आलादा आलादायै लिरनानै बिनिफ्राय बिनि लाथिख'खौ दिहुननोसै थामहिनबा होदो ओरैजाय थामहिनबा दा बेखौ थामहिनबा बेयो जोंना नैबे दा जाय नट्सखौ फोरोंदों बेखौ डिसक्रिप्शननि लिंकआव मोनखागोन दा बेखौहाय नोंसोर डाउनलड खालामनानै लिरख'नानै लाबानो जाबाय दा बेखौ नायलांदोल' बुजिनो थाखाय दानिया बेवहाय मा दङ जोंना जोङो बेखौहाय ब्रेकेटनि सिङाव मोननै दङ दा बेखौ आलदा आलदायै लिरनोसै x माइनास 4 इक्वल टू 0 आरो एबा x प्लस 2 इक्वल टू 0
दा दानिया जों बेखौहाय सिफायफिनोबा जोंना मा मोनबाय x इक्वल टू हरै थाङोबा बे मा जागोन 4 ओमफ्राय बे मा जागोन जोंना x इक्वल टू -2 ना अब्ला जों लाथिख'खौ मोननै मोनबाय मोनसेया जाहैबाय 4 आरो मोनसेया जाहैबाय -2 दा बेखौनो नैबेथिं ओरैजाय लिरनाय जादों जों मोनबाय नै थामहिनबा एबा जोंना मोनसेया 4 मोनसेया जाहैबाय -2 therefore x square - 2x - 8 नि लाथिख'फोरा जाबाय 4 आरो -2 दा जुदि लाथिख'खौल' दिहुननो थिनोबा जोंना जेनाखि मेथ्स बे बिसिमावनो जोबगोन दा जोंना कुइसनाव दङ लाथिख'फोर आरो बांबिदाब राशिफोरनि थादेर अनजिमाखौ जोङो नायबिजिरनांगौ जादोंना जायाखै दा बेखौ नायबिजिरनो थाखाय जोङो दहाय सिगाङाव मोनबोनाय फर्मुलाखौ बाहायनानै नैबाव नायनोसै दाना लाथिख'फोरनि दाजाबगासेया जोंना मा जायोमोननो लाथिख'फोरनि दाजाबगासेया मा जायोमोन नायफिनदो दहायनियाव जों मा मोनदोंमोन लाथिख'फोरनि दाजाबगासेया जाहैबाय जोंना -b/a मोन दा जों बेखौ दाजाबसै नैबेवहाय दाजाबोबा जों मोनबाय 4 प्लास जोंना मोनसेया जाहैबाय -2 नालाय -2 फैबाय अब्ला जों दानख'नानै मा मोनबाय 2 दा जों 2 खौ 2/1 लिरनो हायो दा जोंना 2 आ मामोन -x नि थाफादेर होननानै बुंदों थारमाने बेवहाय -2 दा -2 दा 2 आ जोंना मा -x नि थाफादेर अब्ला जोङो जोंनि समानथायाव नायोबा नुबाय नै x जों मा दङ 2 दङ ना 2 दङ दा बेवहाय -x नि थाफादेर होनदों नालाय -x बे माइनासआ जोंना बै x नि दा जोंना 2 आ only 2 बे प्लास सिनाव थागोन जोंना नैबे 2 आ दा बे जाहैबाय अब्ला जोंना बे जाबाय फार्स्ट दाना गाहायाव मा दंमोन जोंना a दंमोन -b/a दंमोन अब्ला a आ जोंना मा बे x स्क्वायर नि थाफादेर x स्क्वायर नि थाफादेरा मा नैबाव नायदो x स्क्वायर जों जोंहा जेबो गैया नालाय दा बेवहाय मा दङ 1 दङ अब्ला बे जोंना जाबाय फार्स्ट लाथिख'फोरनि दाजाबगासे जों जायखौ दिहुनदोंमोन लाथिख'फोर दा बे जोंना जाबाय दाना नेक्स्ट लाथिख'फोरनि सानजाबगासै जों मा मोनदोंमोन अल्फा इनटु बीटा इक्वल टू माइनास नङा डाइरेक्ट c/a मोनदोंमोन जोङो दा c आ जोंना मामोन दिदोम अनजिमा अब्ला जों दिदोम अनजिमा मोनबाय नै -8 दा नैबाव जेरै दङ बे एखेयानो फैबाय दा -8 खौबो जोङो -8/1 लिरनो हायो 1 आ जोंना मामोन a या जाहैबाय x स्क्वायर नि थादेर अनजिमा अब्ला बेबो जाबाय ना दा एखे रोखोमैनो जोंना नेक्स्ट 3 नाम्बार दा जोङो 3 नाम्बारखौहाय नायोबा नुगोन दा बेवहाय एसेल' सोलायनानै होदों जोंना नैबेखौहाय बहायनानै होनायावहाय 6x square - 3 - 7x दा 7x गोनांखौ जोङो उनाव लिरदों दा जोंना फर्मुलाया मामोन फार्स्टआव जों मोनबोनाया जों मोनदोंमोन ax square plus bx plus c अब्ला जोङो नैबे x गोनांखौहाय जों गेजेराव लिरदों x स्क्वायर गोनांखौ जोङो फार्स्टआव लिरदों ओमफ्राय जोंना मा जेबो गैया थारमाने दिदोम अनजिमा जों बेखौ लास्टआव लिरदों c खौहाय दा बेवहाय जोंना कुइसनावहाय नैबे c जेनाखि c गोनां नैबे c बे गेजेराव दङ दा बेखौ जोङो सोलायनानै लानांगोन x गोनांखौ जोङो गेजेराव लाबोनांगोन -3 खौ जों लादो लांनानै बिदि बानायनांगोन दा बिनिफ्राय जोङो मा खालामदो दहायसो खिथानाय बायदियैहाय जोंना नैबे x स्क्वायरनि जेनाखि थादेर अनजिमा 6 x स्क्वायरनि जेनाखि थादेर अनजिमा 6 बे 6 जों हौरै मा दङ जोंना 3 दङ दा बेखौ जों सानजाबनानै नायनोसै जों मा मोनबाय 18 मोनबाय थारमाने नैबे -7 खौहाय जोङो मोननो थाखाय जों बिदि खालामनानै लाग्रोबाय दाना जों बेखौहाय जेनाखि सिफायोबा जों मा मोनो 18 खौहाय जोङो 29 मोनबाय जोङो 18 खौहाय सानजाबगिरि बिजिरोबा 2 जों रानोबा जों 9 मोनबाय दाना जोंनो मा नांगौ 7 नांगौ 7 खौ जों बोरै मोनगोन 3 नि सिगाङाव मा सिन दं जों बेखौ नायनांगौ होनदोंमोन दा बेवहाय जोंना 3 नि सिगाङाव माइनास सिन दङ दा माइनास सिन दङ नालाय अब्ला जों दानख'नांगोन अब्ला जों 9 - 2 खालामबा जों मा मोनबाय 7 खौ मोनबाय दा बेबायदिनो जों नैबाव लिरबाय ना दा बे एखे रोखोमैनो सानजाबगिरि बिजिरखांनायनि उनावहाय जोङो मोनहैबाय जोंनि x खौहाय मोनसे जाहैबाय 3/2 मोनसे जाहैबाय -1/3 दा बेखौ नायबानो बुजिगोन नट्सखौहाय डिसक्रिपसननि लिंकआव दं होनखादों बेखौहाय नोंसोरो डाउनलड खालामनानै लाबानो जागोन दानिया बिगनि सानजाबगिरि मा होनो लाथिख'फोरखौ थादेर अनजिमाजों नायफोरनाय दा बेखौहाय नैबाव दङ बेखौहाय मारै बानायनांगौमोन जों दहायबो नायबोखाबाय दा बेखौ एसे नायबानो बुजिखासिगोन दानिया नेक्स्ट जोंना मा दङ नाम्बार 4 दा नाम्बार 4 आव जोंना c गैया
दा बे एसे आलादा नैबाव सि गैया ओमफ्राय जोङो सि गैयिखौ जों मा खालामनांगौ जों बेखौ सानजाबगिरि बिजिरनो थाखाय जों दहायनि बायदि बानायलायनाङा थोंजोङै जों बेखौ मा खालामगोन दा बेवहाय सि गैया नालाय जों बेखौ मोननैल' दंखायो दा बे मोननैखौ जोङो डाइरेक्ट कमन लागोन आगोसाल लागोन जोङो दा बिथिं 4u स्क्वायर दङ बिथिं 8u दङ 4u स्क्वायर बिथिंजाय प्लास 8u दङ दा बेखौ जोङो 8खौ जोङो 4नि सानजाबगासै महरै लिरनो हायो अब्ला जोंना नैबे 4u स्क्वायरनिफ्राय 4u कमन लानानै ओरैजाय अब्ला मा थाफिनगोन जोंना इउआ मोननै नालाय इउआ मोनसे थागोन बिनि उनावहाय जोङो 8खौ जों मा लिरनो हायो होनदों 4नि सानजाबगासै महरै 4 × 2 लिरनो हायो अब्ला 4आ ओरै फैबाय इउआ ओरै फैबाय अब्ला मा थाबोगोन only 2 = 0 दा बेखौ दहायनि बायदिनो जोङो आलदा आलदायै सिफायनानै 4u = 0 u + 2 = 0 लिरनो हायो अब्ला इउनि भेलुखौ जों मा मोनबाय 0 ओमफ्राय इउ मोनसेनि भेलुआ जाहैबाय जोंना माबे -2 अब्ला जोङो 4u स्क्वायर प्लास 8u नि लाथिख'फोरा जाबाय मा मोनखो जोङो लाथिख' मोनसे आरो मोनसेया जाहैबाय -2 ना दाना बिसोरनि दाजाबगासै आरो सानजाबगासैखौ नायफोरोबा जों बे एखेखौनो मोनहैगोन जोंना नै -8 दा नैबेहाय जोंना -8आ जोंना माबि 8आ जोंना माबि -u नि थाफादेर होननानै बुंदों दा -8 मोनदों जोङो -8आ -u नि नालाय माइनास मा जाबाय जोंना प्लास अब्ला 8u अब्ला बे u नि थाफादेरा जोंना मा जाबाय मा 8 दाना जोंना 4 गाहायाव 4 दङ नै दा नैबे जाहैबाय 4 u स्क्वायरनि थाफादेर थिग बेबायदिनो जोङो लाथिख'फोरनि सानजाबगासैखौ नायोबाबो जों बे एखे रोखोमैनो मोनबाय दानिया नैबेवहाय जोंना मोनसे दङ 2.2 नि 5 नाम्बार दा 5 नाम्बारा जोंना t स्क्वायर - 15 दङ दा जों मिन्थिगौ 15 खौ जोङो मा लिरनो हायो √15 × √15 लिरनो हायो जोङो दा बेनिखायनो नैबेवहाय 15 नि जायगायाव मा लिरदों √15 स्क्वायर लिरनाय जादों दा बेखौ मानो लिरनाय जादों a स्क्वायर - b स्क्वायर फर्मुलाखौ मोननो थाखाय दा जोंना a स्क्वायर - b स्क्वायर फर्मुलाया मामोन बेखौ गोसोआव खांदो बे जाहैबाय जोंना मामोन a स्क्वायर - b स्क्वायर = a + b ओमफ्राय a - b ना दा बेबायदि फर्माव जोंना फैबाय नै t स्क्वायर - √15 स्क्वायरा बेबायदि फर्माव फैबाय दा बेखौ जोङो सिफायोबा a + b लिरनो हासै अब्ला t + √15 ओमफ्राय मोनसेया जाहैबाय a - b t - √15 लिरनो हाबाय जों दा बेखौ जोङो आलदा आलदा बोखावबाय अब्ला जों t खौ मोनसे मोनबाय -√15 मोनसेया जाहैबाय जोंना +√15 अब्ला जोंनि जेनाखि लाथिख'फोर दा बे लाथिख'फोरा जाहैबाय मोनसेया जाहैबाय -√15 आरो मोनसेया जाहैबाय +√15 दा बेखौहाय नायबिजिरोबा नुसिगोन दानिया नै लास्टआवहाय आं मा खालामदों नोंसिनि थाखाय मोनसे होमवर्क हरदों ना नायगिरि फरायसाफोरनि थाखाय होमवर्क दा बेवहाय 2.2 नि 1 नाम्बारनि 2 आरो 6 दा बे मोननै नाम्बारखौहाय नोंसोरो लिरनानै आं गाहायाव डिसक्रिप्शनाव WhatsApp नाम्बार होगोन बे WhatsApp नाम्बाराव हरबानो जाबाय दा अबेनिफ्राय हरदों बेखौबो लिरनानै हरफा मा स्कुलाव फरायो बेखौबो नोंसिनि बे होमवर्कआव लिरनानै हर जाहाथे जों मोनथिलायो नायगिरि फरायसाजों जेनेबा आंजों जाहाथे मोनथिलायो नोंथाङा अबेनिफ्राय नायदों मादों बेबायदिखौहाय दा बेखायनो जोंनि कमिउनिकेशननि थाखाय गाहायावहाय WhatsApp नाम्बार होनाय जागोन दा बे WhatsApp नाम्बाराव बेवहाय हरबानो जाबाय दा जोङो मोननैसो सिगांनि बोसोराव फैनाय सिगांनि बोसोरावहाय बे एखे कुइसनानो माबायदि फैदोंमोन HSLC आव दा बेनि सोमोन्दै जोङो सावरायनो नागिरदों दा बेवहाय जोंना नैबे जोंना सिगां फैदोंमोन सिगां बोसोरावहाय दा बेवहाय मा दङमोन जोंना नै 3x² + 11x - 2 नि लाथिख' मोननैनि सानजाबगासैया मा होननानै बुंदों दा जोंना लाथिख' मोननैनि सानजाबगासैया मामोन आल्फा इनटु बीटा जों मा मोनदोंमोन c/a लाथिख' मोननैनि सानजाबगासैया जों मा मोनदोंमोन आल्फा इनटु बीटा = c/a दा जोङो बेखौहाय लाथिख'फोरखौ थोंजोङै दिहुनथारनो हायो मारै दिहुनगोन जोङो दा जों एसे सिगाङाव मोनबोनाय सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जोङो बिनि लाथिख'फोरखौ दिहुनगोन ओमफ्राय बिनि सानजाबगासैखौ जोङो लाथिख' मोननैखौ सानजाबनानै दिहुनगोन
ना दा बे जाहैबाय गोलाव मेथड दा गुसुं मेथडा जोंना माबे जों मिथिगौ बहाय जों मा मोनदोंमोन लाथिख' मोननैनि सानजाबगासेया मा जायोनो c/a जायो होननानै बुंदों दा नैबे इकुवेशनावहाय अबे c जागोन जोंना दा बेवहाय 3x² - 11x - 2 दङ दा बेवहाय c आ अबे -2 a आ अबे 3 अब्ला लाथिख' मोननैनि सानजाबगासेया जोंना मा जागोन -2 आ जाहैबाय c ओमफ्राय a आ जोंना माबे नैबाव a आ दङ जोंना 3 अब्ला बिसोर मोननै लाथिख'नि सानजाबगासेया मा जागोन -2/3 अब्ला एन्सारा मा जागौमोन जोंना नैबे b आ जागौमोन नो डाउट बे b आ जागौमोन एन्सारा दानिया बुजिबाय नेक्स्ट दाना जोंना मोनसे सिगां बोसोराव फैनाय दंबावो बेखौबो जों नायनि दा बेवहाय मा दं नै 4u² + 8u नि लाथिख'फोरनि सानजाबगासेया जाबाय होननानै बुंदों दा बेवहाय जोङो मा मोनदोंमोन सानजाबगासे एखेयानो फैदों आल्फा इनटु बिटा जोंना जों सर्टकाट मेथडजोंनो लांगोन लाथिख'खौ दिहुननानै जों बानायला दा लाथिख'खौ दिहुननानै जुदि बानायनांगौ जों दहाय मोनदोंमोन मा मोनदोंमोन जोङो मोनसेया जाहैबाय जोंना -2 मोन मोनसेया जाहैबाय 0 मोन अब्ला बे -2 बिनि लाथिख' मोननाया जोंना मामोन -2 मोनसेमोन मोनसेया 0 मोन दा बिसोर मोननैखौ सानजाबोबा जों 0 खौनो मोना होमबा ना अब्ला बिनि एन्सारा मा जागौमोन जोंना 0 ना दानिया जोङो गुबुन मोनसे नैबे दा जोङो थोंजों मेथडजों नायोबा बेयो मारै फैयो बेखौ नायनि दा जोंना आल्फा इनटु बिटा जोंना मामोन c/a आल्फा इनटु बिटा जाहैबाय जोंना c/a दा बे फर्मुला जोंना दा बेवहाय जोंना 4u² आवहाय c आ अबे बेखौ जों नायनांगोन नैबे 4u² + 8u दा बेवहाय c आ अबे दा c आ जोंना मामोन जायजों जोंना सोलायस्लु थाफाया जों बेखौ मा होनोमोन c होनोमोन दा बेवहाय सोलायस्लु गैयि गोनां बिदाबानो गैया जोंना अब्ला जों बेखौहाय मोनसे बिदाब होदेरनो हायो बे जाहैबाय +0 ना दा अब्ला नैबे जाहैबाय 0 आ जोंना c दा जों मा मोनदोंमोन जोंना c/a लाथिख'फोरनि सानजाबगासेया जोंना मा जायो c/a जायो अब्ला c नि जायगायाव जोंना 0 a नि जायगायाव मा दङ जोंना नै 4 अब्ला बे मा जागोन 0 अब्ला एन्सारा जोंना बेनो दा जों जेरैखि दिहुना जोंना एन्सारा एखेखौनो मोनखागोन दा सर्टकाट मेथड नालाय जोङो डाइरेक्ट थोंजोङै बेबायदि खालामबानो जायो दा जों बिसिम सावरायबाय आसा खालामबाय बुजिबाय दा जोङो उननि सोंथिफोरखौबो उननि भिडिअआव जों सावरायलांगोन दा भिडिअखौ नायबाय था दैलि आपल'ड खालामगोन बेनिफ्राय हमवार्कफोरखौहाय लिरनानै हर जाहाथे जोंनि कमिउनिकेसना थालायबाय थायो एसेनोसै दिनैनि थाखाय